Ang habani to interest gaya, mas ang mani lagan lania, sampai siapa no lagan arena mani ang career ko ang kalam gitu. नैबे क'क्राझारनि हरनागुरियाव सोलिगासिनो दं फरेस्टार आरो फरेस्टारनि जिथु खारनाय आरो फिजिकेल टेस्टनि इन्टारभिउ माबायदि मोनदों नोंथां? Ang na mani itu bang practice bagiaman, mani ang new bang railway workshop 1 year ni fitness course lagasna, mani race kumunar na karena kamanya mani isi haran day nalai. Sampai dah coba practice kia bang kar, fina munani coba gue jangan mendang. Lalu yang ani next ni time habna hadeng mani ang arai gontani sigang habna hadeng ibadi mendang anggap pun kau. Mani ang mani karena si time buni kru lera habdung man, sampai jai pada sampai siang kadang coba gar pun nani hapin hanai kai mani bisa berdu arai gontani orang habna hadeng nih kai ang bang kau mani sigang ibadi mendang. Arai gontani siang. Ang dari teror tot 26 kilometer. साख्रिखौ मोनगोन बायदि Rakyat kota mana jin yang sih bang mungkin baju mendengar kenang. Jadi asal bang jin yang sih bang ang kenang mungkin baju mendengar. Ang yang gono sama musim tadi. Ang sumber kau ni, sampai Kokrajhar district ni je, sampai sumber kau lebar ni. First time BTS ni forest mabayaव खारजेनदों नामा? Forest ni ang even first time kado dengan. Sigang asam police aku nikar kamu iman, sampai jadi mau mana 11:47 na mau habna dengan. Ha, ya sang na 26 running. साख्रिखौ मोनोब्ला माबायदि मोनगोन गोसोआव? Sakriko monoblad to jebrik excited figure. Nukornibo angnibo, ada ni kostoni hard work ni takai. Jebrik excited mani mudah mungkin gosoआव. साख्रि जानायनि उनाव हाबा जानायनि सिन्था Ang habani to interest gaya, mas ang mani lagan lania, sampai siapa no lagan arena mani ang career ko ang kalam gurgan. Ang career dah kang naik no, studi ang mani ang family dana hagan badi munubla, ang lagan hindi ako. Nukorni sih mulai naik gurgan, pas awal. Anak dream abini. जुदि बिटिसिआव जेबो गेनाखान्थि गैयालासिनो बे साख्रिखौ होनो हायोब्ला नोंथाङाबो खोब आसा बायदि नङा होमबा? सिगांनि बायदि जायालासिनो एबारनि जेनुइनजों जागोन बा खालामथों आं बेखौनो बिटिसि सरकारनिसिम माने मानगोनां जोंनि नसिब हाग्रामा महिलारि सारनिसिम आंनिफ्राय माने रिकुवेस्ट खालामो सारखौ जाहाथे जोंनि खस्थ'खौ नायो ना पाब्लिकफोरनि खस्थ'खौ नायो पाब्लिकफोरनि माने सापर्टजोंसो साराबो थांदों दा बेनिखायनो जों पाब्लिकफोरखौ जाहाथे खस्थ' होआ आं बेखौ आसा खालामो आरो सारनिसिम माबायदि खारनायाव सुबिदा होदों खारनायावथ' माने प्रेक्टिस खालामाबाथ' हार्ड जाखागोन बिदि आरो ना डिपार्टमेन्टनिफ्राय दैफोराथ' जोबोर एभेलेबेल ओमफ्राय जोंनो ORS बो होदों माने मोजाङानो आं गाज्रि मोनाखै दैया नांगौखिनि मोनदों आरो ना एभेलेबेल दैया मानसिफोराबो फेसिलिटिफोरा मोजां सापर्ट खालामदों आरो जोंखौ खारनायाव रानिं खालामनायाव दायो मा दङ फिजिकेल टेस्टआथ' जाबायना ओमफ्राय राइटेन टेस्ट ओमफ्राय बाइबा टेस्ट जागोन माब्ला जागोन बेखौथ' आं खबर गैया बिनि काट अफ फैगोन खोमा ना माबानि फिजिकेलनि ओमफ्राय बिनि उनाव राइटिं एग्जामनि गावसोर राइटिं टेस्टनि थाखाय आलदा डेट लागोन खोमा CSB निफ्राय टेस्टनि थाखाय माबायदि साखाफारा दं आं साखाफारा जागोन आंथ' दा माने RRBनि एसे प्रिपेयार खालामगासिनोखा नालाय इजि जाहैगोन बिटिआरनिल'सो नालाय आसामनि सायावनो जागोन कुइसन बारा हागोन बायदि मोनो आङो फनखौ मोननैयावबो फरेस्टार ग्रेड 1आवबो ओमफ्राय फरेस्ट गार्डआवबो